gampang deh Kang Bay. Simpel na. Datang ni saya laga berangkat Kang Bana. Chào, তুমি তে স্কুলৰ পৰা আহিলি তুনো বাই বাই जों ओंखारखांबाय जों थांनोसै थांनो ओंखारबाय सान्दुं गोसा दा मा होनदों नोङो सासेया देलायखायाखै र' मालाय सुन्दरि आंहाल'सो आं बबायदि परसि थुनु আজি লাজ লাগছি তুনো তোমাৰ নাম কি কোৱাচোন দে Anissa Basumatari দেখছা মোক ভাল দেখছি না দেখা নাই তুনো ঐ মোক দেখছা তুনো দখনা পিনছো তুমি যাবা আমাৰ লগত বল যা চেঞ্জ কৰগে যা চেঞ্জ কৰবি দে लोगो खासे फैबावबाय फुंबिलि दिनैसो कलेजनि मोनसे प्रग्रामाव फैनायदि खोनायो नङाबा फैखायो नै जि सुन्दरि नुखादो नै सुन्दरिफोरा बि सासे deh bung mak blog mana deh yang udah disunturin udah pembeli ke Malay Black disuruh kan ang blog lah delay ke nani ungkara sampai ini delay nya apa ungkara mat biang gitu so emang sunduri udah nasi ku deketin lagi yo langsung sampai tadi sih kamu ang video ko lain itu sebelah lain sampai tadi sangat besar. Ini malah sendiri pada. Masuk ke dalam skuti lah bakal. Ang dulu kai. Jangan bang. Ang mabal ada ke sana bang. Sana.
नै इसोर जाबाय पिजिनि आब'मोन ग्रुप डान्स मोसादो माने केसेट दामनानै मोसादो नालाय ओंखाय आङो कपिराइट फैजानो गिनानै होआसै आरो मिउजिकखौ दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय उइदाउट मिउजिकब्लाबो आं बेकग्राउन्ड मिउजिकजोंनो होनाय जाबाय। इबो पिजिनि आब'आ सिंगल डान्स मोसादो बिदिनो मोसादो आरो गासैबो जुनियर सिनियर गासैबो मोसादो बाट आं मोसायाखै आङो मालायनि भिडिअखौ जनानै नायबाय थादों आंबो मोसानो लुगैयो होमबाबो मोसायासै आरो नै बिसोर जाबाय इउजि सेकेन्ड सेमिस्टारनि बिनानावमोना मोजां मोसादोंमोन आरो बिसोरो रिमिक्स गान मोसादोंमोन हिन्दी आरो बर' रिमिक्स बेनिफ्राय आङो मिउजिकखौ होनो हायासै उइदाउट मिउजिकआव नोंथांमोननो देखायनाय जाबाय अब्लाबो आं बेकग्राउन्ड मिउजिक होनानैनो देखायनाय जाबाय स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै दा जोङो माने सार मेममोननिफ्राय गोदान बोसोरनि गासैनियावबो बोर लाबाय आरो खुलुमस्रांनानै गासैबो साफा साफा लाइन जानानै ओरैबायदि लाइन जादों मानसिफोरा माखासे मानिना ओमफ्राय लाइन जानानै साफा साफा इदि खुलुमलांदो आरो नै दा गासैबो सारमोननिफ्राय बोर लास्रांनानै सारमोनखौ खुलुमबाय बिनिफ्राय गासैबो दा जमानो रंजाबाय आरो मिनि खुसिनो बेवहाय पिजिनि आब' आदामोन दङ आरो बारग'लांखांनाय आब' आदामोन आरो इउजिनि सिस्टारमोन फंबायमोन आरो आंनि लोगोफोर गासैबो रंजादों आरो ओमफ्राय खिन्थु आङो मोसानाय जायासै आङो भिडिअ'सो खालामबाय थादों आंबो मोसानो लुगैदोंमोन खिन्थु आं मोसायासै भिडिअ' खालामनानैनो मोसानाय जायासै आङो Bye.
go? Las turun lah. Rồi, bác nhân đầu đi làm phản đây nữa bà. Chưa? Cái chứ sao lại xí. Chưa?